नायबा हाजोनि नासो नै आंनि ना अन्थाइ बाबा ना अन्थाइ नायबा फै नै ना अन्थाइ बियो हाजोनि ना अन्थाइ हासिवा बैयो दं नै ना अन्थाइ नायबा हासिव नङा हेला ओरैनो दङ दाउफोरनि न' सखाफोरनि Enjoy nice video enjoy. Okay. Hey lain. Jim जानो ओंखारदों नै गथ'फोरखौ हे जाबाय गेलेनोसै एखेसो हांसो पाथि दंलाय नाया फिसा फिसाथार नै बाबा आरो बानायनो खासियाव नै फख्रि नागिरदों नै खासियाव गिदिर लागाय नै मैला जालायलायबा हनै खासियाव नायाबो माबा गोजासो नालाय बैयो जापानि ना गोजासो हनै हाब्रुआव थानो हायो नासो कमलखातबो दङ नै मासे गिदिर गोनां जापानि कमलखात जापानि गोजासो नायाबो नै अमिलखात नै खासियाबो थायो नै हाखराव